লাইন করাই দিয়ক এই মুখ উঠা এই মুখ উঠা চা এইফালে চা ধুবুৰীৰ কোন তুমি ধুবুৰীৰ কোন কি নাম তোমাৰ নাম কি लोगोफोर नोंथांमोन बयबो गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थांनाय थानायाव बिदिनो ससियेल भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमब्ला बे भिडिअ मानि सायाव लाना फैदों बे भिडिअखौ आं लानानै फैनाय जाहैबाय जोंनि सासे बर' आइजो यानि सासे बर' सिख्लाखौ माने गुबुन जाथिफ्रा साथाम सेंग्राफ्रा जर जबस्ति माने इनाय अनागारि जिनाहारि खालामदों होननानै बुंदों आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ गोबां नुबाय जानांगौ गोबां नुवाखैबो जानांगौ आं नोंथांमोननोहाय भिडिअखौ होनो थांगासिनो दा बिनि सिगां आं नोंथांमोनखौ खावलाय भिडिअखौहाय जोबजासिम नायलां आरो बे भिडिअआ थारैनो नंमारगौना नंमारा बै जेनाखि पस्ट होनाय रावा माने आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे पस्टखौ खोन्थानो सानो दा बेयावहाय पस्टआव बुंदों जाहैबाय बिसोर साथाम लंथट सुबुंफोरा सासे बर' सिख्लाखौ नायगार जिनाहारि खालामदों होननानै बुङो आरोखि नंखाय गोसो थोफ्लानानै सेंग्राया हाग्राबारियाव लांनानै साथामबो जिनाहारि खालामो होननानै बुंदों नोंथांमोना निस्सय स्क्रिनाव नुखाबाय नङा होमब्ला अब्ला लोगोफोर भिडिअखौहाय आङो नोंथांनि सिगाङाव होनि माने बेखौहाय जोंहा हेलौ बड'लेण्ड होननाय मोनसे पेजआव हगारदों दै नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय नङा होमबा ओरैबायदि माने दुखुनांथाव लाजिथाव माने लासिंसिं आरोखि बाथ्राया सैथोब्लासो दै बाथ्राया सैथोब्लासो ओरैबायदि जोबथारला सिं दिनैनि थारिखआव बेराफारसे जोबोद दुखुनांथाव पस्टनि बुंनाय रावा नंगौब्लासो दै लोगोफोर माने जोबोद लासिं सिंसो होननानै आङो सानो आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय नोंथांमोननि साननायखौबो कमेन्ट खालामबानो जाबाय লাইন করাই দিব লাইন করাই দিয়ক এই মুখ উঠা এই মুখ উঠা চা এইফালে চা হিৰো ধুবুৰীৰ কোন তুমি ধুবুৰীৰ কোন কি নাম তোমাৰ নাম কি নাম কোৱা নাম কি কি নাম তোমাৰ নাম কি লাজ লাগিছে নেকি লাজ লাগিছে নেকি এইটো লাভ দিয়া তুমি এই ৰবা এইটো লাভ দিয়া তুমি হিৰো হয় नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय नङा होमब्ला जोबोद लासिं सिं नङा होमबा बाथ्राया सैथोब्ला बे पस्ट लिरनाया सैथोब्ला जोबोद लासिं सिं आरोखि लोगोफोर मानो होनोब्ला गुबुन जाथिखौ मा हिसाबै गोसो थोखो आङो हमनोनो हायाखिसै जों गोबां नुबोखाबाय गोबां मिथिबोखाबाय ससियेल मिडियायावनो नुयो जों सोरांबानो नुयो जे गुबुन जाथिया बर' सिख्लाफोरखौ गोसो थोयो लांनानै गोसो थोफ्लाना लांनानै जिनाहारि खालामनानै सोरबा बायदिया बुथार जाबाय सोरबा बायदिया बेफोरबायदिनो देथार जाबाय सोरबा बायदिया फानहर जाबाय सोरबा बायदिया दाखालि बावैसो फानहर जाथारनोसैमोन बै फानग्रा मानसिया 3 लाख एडभान्स लाखाबायमोन जाहैदों ओमफ्राय बेजोंनो गावनि न'खरखौबो खुङोमोन जाहैदों बै फानग्रा मानसि फालांगिया बर' सिख्लाफोरखौ खथायनानै लांनानैहाय फानहैयो अब्ला दिनैनि थारिखआव जोंनि माखासे बर' सिख्लाफोरनि बिराद गिदिर रं यानि गोरोन्थि माबोरै होनोब्ला गुबुन जाथिखौ मानो गोसोथोनांगौब्रा बर' सेंग्राफोर गैला नामा बर' सेंग्रा जोब्बाय नामा गुबुन जाथिखौ हाय हेल' होनब्लानो मा दङ गुबुन जाथिनि मा दङ गुबुन जाथिनियाव मोदोम अंग'आव मा दङ बे जिथुनाखि गुबुन जाथिनि अंग यानि देहा सोलेराव मा दं बेबो बर' सेंग्रानाव दङ बर' हौवानाव दङ अब्ला दिनैनि थारिखआव मानो गुबुन जाथिखौ गोसोथोफ्लानांगौ मानो साथाम गाहामजों जिनाहारि खालामजाखो जर जबस्थि हाग्रायाव लिंहरनानै बेसेबां लासिं सिं बाथ्राया नंगौब्ला बे पस्टआव हेलौ बड'लेण्ड होननायनि माने पस्टआव लिरनाय बाथ्राया नंगौब्ला आरोखि नङा होमबा बेयावथ' नोंथांमोना नुखाबाय स्क्रिनाव नङा होमब्ला बिसोर साथाम लंथट सुबुंफोरा सासे बर' सिख्लाखौ नायगार जिनाहारि खालामदों नंखाय गोसो थोफ्लानानै सेंग्राया हाग्राबारियाव लांनानै साथामबो जिनाहारि खालामो दिनै पुलिसा हमबाय नङा होमबा अब्ला दिनैनि थारिखआव गोरोन्थिया सोरनि बर' सिख्लानिनानो बे सेंग्राफोरनि दिनै बर' सिख्लाया हारसा सेंग्रा बा गुबुन सेंग्राफोरखौ लाइ होआबा बैसोरो बेबायदि खालामनो मोनगौमोन नामा
मानो गोसोथोनो दरखारमोन मानो थांनो गोनांमोन हाग्राबारियाव गुबुन जाथिखौ मानो गोसोथोनायमोन गुबुन जाथिनि सेंग्राफोरनियाव मा दं जे जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन जाथिखौ जे एथ'ग्राब गोसोथोयो एथ'ग्राब हास्थायो मानो हा जोबोद लासिं सिं बर' हारिखौ दिनैनि थारिखआव बैफोरबायदि माखासे बर' सिख्लाफ्रा बदनाम खालामदों बर' हारिखौ फानदोंसो औ फानदोंसो होनना बुंगोन आं दिनैनि थारिखआव बे पस्टआ नंगौब्ला दै आरो बै जिनाखि लांसुनियाफोर बैसोरखौ मानो पुलिसनो हमना हरखो हा पुलिसनो मानो हमना हरखो ओरैबायदि साजा होनांगौमोन ओरैबायदि साजा होनांगौ जे आरो आं बेखौबो खावलायनो सानो जोंनि बर'नि गेजेराव गोबां आफादफोर दं दिनैनि थारिखआव नाम लायोबा दुखु मोनलायनाय जायो आफादफोरनि नामखौ मुं सुयोब्ला दुखु मोनलायनाय जायो नङा होमबा माबा मोनसे खैफोद जाब्लाल' आफादनि नाम लायो माबा मोनसे जाब्लाल' आफादनि नाम लायो होननानै जोङो ससियेल मिडियाआव बुंनायखौ नुयो दा बिनि थाखायनो आङो जोंनि बर'नि आफादफोरखौ होनदों गासिखौबो नङा होमब्ला गोबां आफादफोर दं बैफोरबायदिखौ एसे एक्सन लानांगौ आरो आफादफ्रा लायाब्ला गामिनि रायजो राजाया एक्सन लानांगौ जे मोनसे गामियावहाय ओरैबायदि स्ट्रं खानानै दोननांगौ जे गुबुन जाथिखौ गोसोथोनो मोना गुबुन जाथिजों बेबायदि लाइ लाफा बेबायदि लोब्बा खालामलायनो मोना हाजार गिदिर गिदिर सहरावनो थां फरायहैथां लोगो जा खिन्थु गाज्रि खामानि बा सोरजोंबा गोसो थोलायनाय बैफोरबायदि जालायनो मोननाय नङा नङाब्ला न'खराव नोङो बेबायदि खालामोब्ला नोंनि न'खरा माबा मोनसे फाइन नांगोन होननानै बैफोरबायदि खालामनानै दोन अब्लासो स्ट्रं जाब्लासो माने जोंनि लाइमोन सिख्लाफोरा बेबायदि जानाय नङादां होननानैबो आं सानो आरो सोरखौ मा होननो नङा होमबा सोरनि गोसोआव मा जायो जिनाखि मा होनगोन बेखौहाय अरनि खाथियाव लाहाया थायोब्ला गलिखायो होननाय बैफोरबायदिबो बाथ्रा दं नङा होमबा आरो जाखायोबो नङा होमबा सोरखौ मा बुंनो बेखायनो गावबा गावनि सायावसो बेफोरो गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बैसोरो नोजोर होनांगौ जों थांनाय समनिफ्राय गोबां बुंबोबाय जे जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन जाथिजों ओरैबायदि सिथाब सिथाब जायो माने हिन्दी राव रायज्लायबानो बा एसामिस राव रायज्लायब्लानो ओरैबायदि सिथाब सिथाब जायो जोंनि बर' सेंग्राफ्रा हाय हेल' मा खबर जारौ हा मा खालामदों जारौ होननानै मेसेज हरोब्ला हरनि 12ता 1टायाव मेसेज हरदों नै आंखौ बेबायदि खालामहरदों होननानै स्क्रिनशट होनानै फेसबुकाव पस्ट होगोन बिनि उनाव मा बुंगोन नै बैथालाया नै गुन्दाया नै मान्दावलाया खर' माने जाखांनायखाय आंनाव मेसेज खालामदों भिडिअ कल खालामदों होननानै बुंगोन खिन्थु बैसोरनि जायगायाव बर'नि जायगायाव गुबुन जाथियामोनब्ला ओरैबायदि गोदै गोदै मिसिनिफोर बायदि जायो बेफोरबायदि मानसियानो दिनैनि थारिखआव बैफोरबायदि एक्सिडेन्टआ जाहैयो बैफोरबायदि सौग्राव होयो दिनै मोनदोंना नुदोंना मा जालागासिनो जोंनि बर' सिख्लाफ्रा बेखायनो जों बिमा बिफाफ्रा एसे स्ट्रं खालाम गावनि फिसाजोफोरखौ मानो होनब्ला फिसालाफोरनियाव जेबो बेफोरबायदि सिन थाया हिनजावसा मानसिया दिनैनि थारिखआव साथाम गाहामजों जिनाहारि खालामजाबायब्ला मा अबस्था जानानै दं बियो दिनैनि थारिखआव न'खरा बिमा बिफाया बेसेबां दुखु बै गावनि फिसाजोनि थाखाय अब्ला बै दुखु जायैनि सिगांनो गावनि फिसाजोफोरखौ एसे स्ट्रं खालामनाय मोनबा मा जागौमोन गावनि फिसाजोआ बबे समाव मा खालामदों बबे समाव सोरजों रायज्लायदों मा भाषा रायज्लायदों सोरजों फन रायज्लायदों बैफोरखौ एसे नोजोर हो हगार सिखारनानै होनो नाङा सारोन खालामनो नाङा बालाबारियाव दैनानै हगारनायफोरबायदि बा बालाबारि गेजेराव दैनानै गारबोनायफोरबायदि जोनोम होखांनानै गावनि फिसाफोरखौ बिमा बिफाया एसे दायथ' ला हगारसारना होनो नाङा दिनै हगारसारना होनायाव बैफोरबायदि जानो गोनां बा जानो गैयै जानो गोनां नङै जाथायफोरानो एक्सिडेन्ट जालांगासिनो अब्ला दिनैनि सारिखौ सोरबा बायदि दुखु मोननांगौ दुखु मोननो हागौ आंनि बुंनाय रावफोरखौ दुखु मोननानै लाब गैया आं बेखौसो सानो गावनि बिमा बिफा न'खरनि बाय बाहागि बिदा फंबाय गासिबो नोजोर हो गावनि फिसाजो गावनि बिनानाव गावनि बिब' बबे समाव सोरजों मा भाषायाव रायज्लायदों मा रायज्लायदों अबाव सोरजों मा मेसेज गेलेदों बैफोरखौ एसे नोजोर हो स्कुलाव कलेजाव थांनायफोरखौबो एसे नोजोर हो आं बेखौसो खावलायो मानोना दिनैनि थारिखआव जोंनि बर' हारिखौ गुबुन जाथिफ्रा ओरैबायदि नाख्रेबो ओरैबायदि नासयो दिनैनि थारिखआव नुवाखै गोसो थोफ्लानानै लांनानै साथाम गाहाम हाग्रायाव जिनाहारि खालामहैबाय लांसुनियाफोरखौ हमबाय पुलिसनो हरबाय मास मोनथामनि उनाव फल्ल' गबोसिगोन आरोबाव बैसोरबायदि मानसिया आरोबाव बेफोरबायदिनो बर' सिख्लाफोरखौ खायदा लाबावगोन अब्ला मा लाब जाखो नैबे आरोखि बेखायनो जोंनि आफादफ्राबो एसे एक्सन लानांगौ
गामिनि गावबुरा सेक्रेटारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनाबो एसे एक्सन लानांगौ न'खरनि बिमा बिफाया एक्सन लानांगौ बिदा फंबाय बिब'मोन माने बिदा फंबायफोराबो एसे नोजोर हो गावनि न'खरनि फिसाजो बा बिनानाव बिब'फोरखौ थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय